खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो नैबे जोंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे बरायनाय जाबाय। दा बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि छक्रा गामियाव बर'निनो सासे मैखोम गागि लिरगिरि सार नरेन्द्र दैमारिनि न'आव जों दंफैयो। दा बे समाव जोङो सारनिफ्राय जा गावनि लिरनाय हारि सिबिनाय बिनि सायाव सारनिफ्राय जोङो गोबां मिथिगोन, फारसेनिफ्राय मिथिलांगोन। बिनि थाखायनो जोङो सारजों नैबे चेनेलनि गेजेरजों मोगा मोगि लानो थाखाय आवगायबोदों। दा बे समाव सारजों मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ जों जागायनो आवगायबाय। सारखौ जोंनि चेनेलाव बरायबाय। सारा बे थुनलाइ फोथाराव माब्लानिफ्राय आगान होजेननायमोन आरो बे आगान होनायनि गुबै थांखिया मामोन? खुलुमबाय। 71आव जेब्ला आं क्लास 10खौ फरायदों अब्ला बे समावनो बिजाब दिहुननायनि मोनसे थांखि आं आजावदों। आंहा लोगो सासे दंमोन, आंजों लोगोसे जिरायग्रा क्लासाव। बिथाङा जाबाय जयन्त दैमारि। आरो बिथांजों जेब्लायबो जों सावरायोमोन बिजाब लिरगोन होननानै। अब्ला आं जेब्ला लिरनो सानबाय अब्ला आं सानबाय आंहा बिजोङा मा जागोन, रावा मा जागोन, ना एसामिस ना बर'। इसिबां दिन आं असमियाहै लिरबोबाय। असमियाहै लिरबोनानै खिन्थु आं बिनिख्रुइ सानबाय गावनि राव हारिमुखौ जुदि आवगाय होनोब्ला आंहाबो मोनसे बिबान दङ। आरो बिबानखौ लानानैनो आं सानबाय आं बर'है लिरगोन। खिन्थु आंहा मोनसे जारला जाबाय, बर' रावनि सायाव आंहा गियान गैया। बे समाव नोंथांमोना बयबो मिथिगौ, गोबां असुबिदा जादोंमोन। नोंथांमोना बयबो मिथिगौ बे जायगाया जोंनि जिथु उदालगुरि जायगा, जोंखौ ओरैनो सानजारि होननानै बुङो, जों सानजा ओनसोलाव थानायखाय। आरो बिनि सायाव सानजारि हिसाबै जोंनि जिथु राव, बे रावा एसे आलादा जायो। क'क्राझारनि बै समनि गवालपारानि रावजों एसे आलादा जायो। एनेखि कामरुपनिजोंबो एसे आलादा जायो। दानि जिथु बाक्सा, बेबायदिनो जोंहा एसे गुबुन गुबुनहै सोलिबोदोंमोन नालाय। टिउना जोंहा बेलेग, सोदोबफोरा जोंहा बेलेग। आरो बिदिनो बेवहाय नुबाय आंनि जिथु रायज्लायनाय राव, न'खराव, गामियाव आरो जोंनि समाजाव बेथ' एखेबारे गुबुननि लिरनायजों गोरोबा। ओंखायनो एसे थाबथानांदों आं। अब्लाबो आं जेब्ला बोरिगाव एम इ स्कुलाव फरायदोंमोन बे समाव बोरिगाव लाइब्रेरि दंमोन। आरो बे लाइब्रेरियाव गांनै बर' बिजाब फरायनो मोनदों। गांसेया जाबाय रहिनि कुमार ब्रह्मनि, आरो बे जाबाय सेरजा सिफुं, आरो बे सल'बाथामोन। बेनिफ्राय इसान मोसाहारिनि खन्थाइ बिजाब फरायनो मोनदोंमोन आं। बे खन्थाइ बिजाबा बोधय आबारिमोन नामा, एसे गोसोआव गैला। दा जियानो जाथों, बे खन्थाइ बिजाब आरो बे रहिनि कुमार ब्रह्मनि जिथु सल'बाथा, बेखौ फरायनानै रावफोरखौ एसे गुबुन गुबुन मोनबाय आं। जोंनिजों गोरोबा मोनबाय। होमबाना आं सानबाय नङा, आं सोलोंनांगोन। बिदि हिसाबै आं जिखुनु प्रकारै जिथु जों लिरनायाव बाहायनाय बर' राव, बेखौ बुंग्रा बे सेंग्राफोरजों लोगो जानो हमबाय आं। आरो बेखौ असिला लाबाय आं एबसुआव हाबनानै। एबसुआव हाबनानै 72 एबसुआव हाबनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन लोगो मोनबाय। जिहेथु उदालगुरियाव गोबां माने गवालपारानिफ्राय फैनाय, बै समाव फैनाय गोबां लोगोफोर लोगो मोनहैबाय। जिगासन ब्रह्मआनो जा, सोरबायानो जा, जेसेबां लोगो बानिराम ब्रह्मआनो जा, बिथांमोननि सानजारि राव जिहेतु बिथांमोना बुङा। आरो बिदि हिसाबै बिथांमोननिफ्राय गोबां रावखौ आं सोलोंनो हादों। आरो बिदिनो बर' रावखौ आं लिरबाय। बिजाबनि नामखौ आं होखादों, मन्जुबाला देबि होननानै। आरो बिदिनो बे मन्जुबाला देबिखौ आं लिरनाय जादों। बेयो लिरनाया 71आव लिरदोंमोन, खिन्थु 71नि गेजेरावनो खिन्थु थाखा फैसानि आंखालजों आं बेखौ बरननो हायाखै। आरो उनावहाय 1980आव बेखौ दिहुननाय जादों। मा बिजाब होनदोंमोन? मन्जुबाला देबि। बेनि गुबै माबाया मा? थिम। मन्जुबाला देबिनि जिथु थिम, बे थिमाथ' आं बै समाव मा सानफ्लांखो
खिन्थु बिनि मोनसे बेकग्राउन्ड दङ जेब्ला आं एम इ स्कुलाव फरायदों बधय क्लास 5 क्लास 6 बे समाव आंहा न'खराव हा हु आफा गोबां दंमोन आरो बेखौनो लानानै एसे गभर्नमेन्टनि आयेननि मोनसे हिसा गोलैदोंमोन आरो बे जाबाय गोबां हा हु लाखिनो हाया आरो बे गोबां हा हु थानाय न'खरनिफ्राय गभर्नमेन्टआ सिलिं आयेनजों बेखौ दानख'नाय जायो आरो बे समाव आफाया खोब गोबां बेबायदिनो हा हुनि नामजारि खालामनाय बायदिसिनायाव माने खारनो गोनां जादों अफिस खारनो गोनां जादों आरो बे सार्कोल अफिस हा हुनि जिथु अफिस बेवहाय खारनो गोनां जादों मंगलदैमोन बे समाव दा बेवहाय बिथाङा न'आव लिंहरनानै बे हा हुनि जिथु सोमोन्दै रायज्लायनानै बे जोंफोर बिदा फंबाय गथ'फोर जेसेबां दङ रानना होनो हानाय बेब'स्था खालामनो थाखाय बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन आरो बिदिनो मंगलदै माने बे चक्र बिहयाजों लोगोसे बिनि जिथु केरानि आरो बिनिफ्राय महरी बिथांमोना फैदोंमोन आं न'खराव जोंनि न'खराव बेयाव फैनायाव जेब्ला फैदों बिथांमोनखौ जोंनि न'खरनिफ्राय खोब मोजाङै माने रिसिभ खालामनो नाजादोंमोन दै होनायनिफ्राय आरम्भ खालामनाय जानाय लोंनाय गासैयावबो जोंनि न'खरनिफ्राय बिथांमोनखौ नाजावनो रेडिमोन खिन्थु बिथांमोना जोंनि माने साहा थाखौथ' लोङासै दैखौबो लोङासै अब्ला जोंनि न'खरा उपाय गैयै बिथांमोननो सिदा होनो नाजादों सिदा बेखौ नोंथांमोना हयथ' बुजियो गुबुनै जिथु आलादायै माइरं दाउ माने मैगं थाइगं बेफोरखौ होनायनि उनाव बिथांमोना गावनि जि संना जायो बेखिनिखौ बिथांमोना खालामनानै आं जोंनि न'खराव हयथ' बे बाथ्राखौ आफाया दुखु मोनदोंमोन खिन्थु जेबो फोरमायाखै आंबो उन्दैब्लाबो बे सावगारिखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों होमबानो आं सानो बेथ' हारि बासिनायनि मोनसे खोब गाज्रि मोनसे समाजारि मोनसे खान्थि आरो बेखौनो नायनानै बेखौनो साननानै आंहा गोसोआव गले गले बे रिफिनाय फैयोमोन आरो बेखौ माबायदि मिथिहोनो हायो जायफ्रा बेखौ खालामनो हादों बेबायदि हारि बासिनायनि माबाफ्रा जायफोर समाजाव दङ बेखौ बोरै मिथिहोनो हायो बेखौ एसे फोरमायनो थाखाय आं बे मन्जुबाला देबिखौ लिरदों मन्जुबाला देबियाव आं सानै माने मा होनगोन बे फावगिरि होदों सासे जाबाय हौवासा सासे हिन्जावसा बे गांसे सल'मा बिजाब खोब गुसुङै लिरनाय जिहेतु हाइ स्कुल लाइफआव लिरनाय मोनसे बिजाब आरो ओंखायनो गुसुं जादों अब्लाबो हानायसिम हारि बासिनायनि जिथु समाजाव थानाय गाज्रि नेमखान्थि बेखौ हाजासे सोंखारिनो नाजादों बे सोंखारिनायखौ आं सासे लिरगिरि हिसाबै बा जि सल'मानि फावगिरि हौवासानि जिथु फावगिरि अभिराम होननानै होनदों बे अभिरामाबो जेबो बुङाखै खिन्थु जाय बुंबाय थादों बे बिजाबाव बिथाङा जाबाय स्पिकारा जाबाय बुंथिगिरिया जाबाय बे हिन्जावसा मन्जुबाला देबि आरो बिथांखौ शर्मा थारमाने ब्राह्मण हारिनि गथ' हिसाबै आं बेखौ जायगा होनाय जादों बे बिजाबनि जिथु सलन्थाइ बे सलन्थाइखौ रावनिबो बिथा खालामनानै लिरनाय जायाखै सोरनिबा काहिनि नङा सोरनिबा सलन्थाइ नङा जिउ खौरां नङा खिन्थु मोनसेल' जिनिसखौ आं बेखौ बोखांनो थाखाय जेनेबा हारि बासिनायनि गेजेराव जाहाथे बेबायदि धरनि नेमखान्थिफ्रा जोबस्राङो बे जोबस्रांनायखौ लुबैनानै आं बेखौ लिरनाय जादों दा बेवहायनो जिथु थिम बे थिमा एकदम स्पस्त गोख्रै आं बुंखादों ब्राह्मण सासे हिन्जावसाखौ बोरै बोरै कटन कलेजाव फरायहैनो थांनानै सासे बर' गथ' अभिरामा बोरै लोगो मोनहैदोंमोन आरो लोगो मोनहैनायनि गेजेरजों अभिरामा खुनु आवगायालासिनो बे मन्जुबाला देबिया बेखौ गावनि बिफानि मोखांजों
रोखोमसे नुनानै बोरै बेखौ बिनि सायाव अननायनि लोरबांथि उजिदोंमोन बे खौरांफोरखौ फोरमायदों। बे प्रथम जि उजिबाय लोगो मोनजेननायनिफ्राय बेबादिनो बिसोर सानैबो मोजां मोनलायनायनि गेजेरजों बिसोर जुलि लानायनि सिमां खाबाय। नाथायबा जुलि लानायनि जिथु सिमां बा बिथांमोननि जिथु मोजां मोनलायनायनि मोनसे जिथु थासारि बा जिखिनि सलन्थाइ बेवहाय खोन्थानाय जादों बेवहाय अबिरामा खुनु मेन पार्ट लायाखै। अबिरामा स्रि थादों आरो अबिरामा हानायसिम स्रि थानायनि गेजेरजों माने गावनि हारिनि सायाव बा सोरनिबा हारिनि सायाव बुंनो एसेबो सोंखारिनो इस्सा खालामाखै। मानोना बिथाङा सासे उन्दै हारिनि फिसा हिसाबै माने जोंबायदि सासे ट्राइबेल हारिनि फिसा हिसाबै गुबुन सासे ब्राह्मण हिन्जावसा बा गुबुन ब्राह्मण हारिनि सायाव बुंनायनि जेबो राइट गैया होननानै बे गावखौनो सानना लादों। ओंखायनो बे केबल खोनासंदों आरो गासैबो खौरां जिफोर खौरांखौ गावनि हारिनि सायावनो ब्राह्मणा माबायदि सोलो बोलो बाहायनानै जोंनि भारतआव माने गावसोरनि हारिनि जिथु थाथि बा गावसोरनि जिथु गोसारनाय आरो बेनिफ्राय बेखौ मा प्रभाब गावसोरनि जिथु प्रभाब बे प्रभाबखौ खोख्लैनो थाखाय जेरैबायदि नाजाबोनाय जाबाय बेफोरखौ गासैखौबो बे मन्जुबाला देबियानो बुंदों। आरो बिदि गावनि जिथु गोहो बोलो सोलोखौ बेखौ बाहायनानै गुबुन फिसा जाथिफोरखौ माने मुगैनाय आरो सोबख'नाय बा गावनि मोनसे समाजनिफ्राय दानख'नाय बे बाथ्राफोरखौ माबादि खालामबोनाय जादों बेखौ मन्जुबाला देबियानो बुंदों। आरो मन्जुबाला देबियानो बुंदों जे बेबायदि खालामनो थाखाय जोंहा मा राइट दं, जोंनि ब्राह्मण हारिया मा राइट दं जे गुबुना जे बेबायदि उन्दै गुबुनखौ जे मुगैनांगौ आरो गुबुननि आखाइनिफ्राय जानो लोंनो मोना गुबुननि न'आव थांनो मोना बे बाथ्राफोरखौ मन्जुबाला देबि जाय गथ'आ ब्राह्मणनि फिसा बिथाङानो गावनि खुगाजों रोखा रोखा बुंदों। आरो बेफोरखौ बुंनो थांनायाव बियो माने कामाख्या मन्दिरानो जाथों सिरियाखानायानो जाथों जेरावखि थाङा मानो रुजु बुंदों। खायफा जिथु सिम्बलिक खायफा जिथु सावगारि बे सावगारिफोरजों रुजुनानै बुंनाय जादों। बे मन्जुबाला देबिनि जिथु टिम बे टिमखौ आं बेखिनिखौल' बुंला आरोबाव बुंबावनो सानदों। मानोथो आं फोजोबदों बेखौ मन्जुबाला देबिखौ सुइसाइड जानाय आरो फोजोबनायनि कारन दङ। आरो मन्जुबाला देबिया मोनसे बाथ्रा अभिरामनो बुंबोबाय थादों। बे बाथ्राया जाबाय जोंहा जिहेतु गिदिर हारि होननानै गुबुनखौ मुगैनायनि खुनु राइट गैया। ओंखायनो आं खिगोन जे गुबुन उन्दै हारिजोंबो जे जों संसार जानो हायो बा जों सोमोन्दो लाखिनो हायो हाबा जानो हायो बे खौरांखौ दिन्थिगोन। आरो बे आंनि थांखि आं बेखौ समायखिरा लाबाय। बे बाथ्राखौ मन्जुबाला देबिया गावनि निजेनो अभिरामनि सिगाङाव बुंदोंमोन। आरो ओंखायनो बियो गावनि न'खरनि बादा सत्तेव गावनि न'खरा मिथियालासिनो फरायबाय थानाय समावनो बे अभिरामनि न'आव फैनानै हाबा लानो थांखि लादोंमोन। नाथायबा उनाव मिथियो बियो प्रथम दिना जिदिना फैदों हैदिनानो बबेबा रुमाव जेब्ला बे माने अभिरामनि बिमाजों थाफानाय सासे रुवाथिनि रुमाव जेब्ला मोनसे आलमारियाव जेब्ला मोननैसो एलबाम नुबाय बे एलबामाव नायनानै नुनो मोनबाय जे एलबामाव देखुन गावनि बिफानि मुसुखा दङ, गावनि बिफानि फट' दङ। बोरै बोरै बे मोनफैखो बे बाथ्राखौ जेब्ला बे रुवाथिनाव सोंबाय रुवाथिया मिथियाब्लाबो गुबुननिफ्राय जिखिनि खोनादों बेखिनिखौ बुंबाय। आरो खोनानाय बादिब्ला जिखिनि बुंदों बियो माने बे सासे एखेबारे गाज्रि मानसिमोन। जोंनि बिथिं फैनानै फालांगि खालामोमोन गाज्रि गाज्रि फालांगि आरो फालांगि खालामनानै माने जोंनि बे बायद'नि न'खराव माने अभिरामनि बिमानि न'खराव थाफैयोमोन। अभिरामनि बिमाया सासे फोरोंगिरि
आरो बे हिसाबै बिथांनियाव थाफैबाय थाफैनानै बिथां बे फोरोंगिरि आरो बे ब्राह्मण बे मन्जुबाला देबिनि बिफा बिसोर सानैनि गेजेराव अनलायनाय सोरजियो आरो बे अनलायनाय सोरजिनायनि गेजेराव अबिरामा जोनोम मोनो आरो ओंखायनो खोमा बे बाथ्राफोरखौ जेब्ला मिथियो मन्जुबाला देबिया रोखा रोखायै गावनि बिफाया बोरै बेवहाय फैनानै अनागारि खालामखो बा बेबायदि गाज्रि मोनसे गावनि मा होनगोन आन्थोर गालांबाय जि आन्थोरखौ गालांनाय न'खरावनो बे दिनै हाबा जादों ओंखारदों आरो बे हाबा जानायनि उनाव बे न'खराव थानानै माबादिहै बियो संसार जागोन अबिरामजों जिहेतु अबिरामखौ बे मिथिबाय गावनि असे बिदाथार बिफाखौ जिहेतु सिनायबाय बियो अबिरामखौबो सिनायबाय बियो जिहेतु मिथिबाय अबिरामा बे मानसिनि गथ' आरो बिब्दि हिसाबै मन्जुबाला देबियाबो गाव सिनाय मोननानै नुबाय बिदा आंनि आफा अब्ला सासेल' जों बिफा अबिरामजों आरो आंजों दा बिदिखौ जेब्ला मिथिबाय अब्ला बियो खोब दुखु मोनबाय आरो गाव जिथु सानबाय थानाय जे गुबुन हारिखौ मुगैनायनि बेलायाव गुबुन गोजौ थाखोनि समाजनि मानसिफ्रा माबायदि अनागारि खालामदों बे खौरांखौ जिथु गावनो सोंखारिबाय थानाय बे सोंखारिबाय थानाय एखे बाथ्राखौनो बिफाया खालामलांबाय आरो बिफाया खालामलांबाय बे बाथ्राखौ मोनदांनानै अत्यन्त दुखु मोनबाय आरो हराव बियो ओइदिनखालिनो सुइसाइड जादों हाबा जानायनि खुनु सुजुग मोनासै अबिरामनि बिमाया जे समनिफ्राय बे मन्जुबाला देबिनि बिफाजों अनलायनायनि गेजेरजों जोनोम जादोंमोन अबिरामा बे समनिफ्राय रान्दिहैनो दङमोन रान्दिहैनो बे न'खरखौ गायसनदोंमोन थ' मन्जुबाला देबि फैनायनि उनाव माने बेबायदि सुइसाइड जानायनि उनावबो बिसोरो माने बिमा आरो अबिराम हिसाबै न'खराव सायैनो थानो गोनां थादों मन्जुबाला देबिया जेरैबायदि साननाय जे उन्दै आरो गेदेरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो बानायनो आरो बिनिफ्राय मोनसे दालां बायदि बानायनानै जाहाथे गिदिर हारि आरो उन्दै हारि लोगोसे थांलाय फैलाय खालामनानै सोमोन्दो लाखिलायनो हायो बे बाथ्राखौनो बे जिहेतु मोनसे थांखि लादोंमोन दालां मोनसे दानो बेखौ खालामनो हायैनि जिथु गोसो बेखौ गोसोआ बायग्लिदों आरो बिनिफ्रायनो मन्जुबाला देबिया सुइसाइडनि थांखिखौ लादों बै रुवाथिजों जेब्ला रायलायो बे खौरांखौ मन्जुआ मिथिदों जे बिनि बिफाया बोरै अबिराम गोरबोआव थानाय समावनो बोरै खारखुमादों आरो बै दिननिफ्रायनो बोरै बे न'खरनि सिथ्ला गायाखै बे खौरांखौ माने मिथिदों आरो ओंखायनो गावनि बिफानि सायाव अत्यन्त मुगैनाय सोमजिदोंमोन बे बिजाबा दायो इउनिभारसिटियाव बाहायजायो गुवाहाटि इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि ओमफ्राय सिलचर डिब्रुगड़ गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव सोलिदों बेनि अनगायैबो नैबे अपेन इउनिभारसिटिफोराव सोलिदों आइडल सोलिदों आरो बिदिनो बधय डिग्रियावबो माबा माबायाव सेमिस्टाराव बेखौ लायो खोमा बिनि उनाव 85आव आं गांसे सुंद' सल' बिजाब दिहुनदों बे जाबाय थांनायनि दावहा बिनिफ्राय 93आव बक्सिं बेबो सुंद' सल' ओमफ्राय बिनि उनाव 2002 बे अबेनानाय दालाङा बायग्रोबनायसो 2010 हादाननि फानजारि 2016 बेवहाय आं खुदिदों होननाय मोनसे बिजाब सुंद' सल' आं दिहुननाय बिजाबफोरनि गेजेराव बर'निया गासैबो सुंद' सल'आनो गांसेल' सल'मा जिखिनि आंनि जिउआव लिरबोबाय थ' प्राय
क्लास 5निफ्राय दिनैसिम बे लिरनायनि थाखाय आं जिखिनि रायजोफोरजों गनायथि मोनबोदों बे गनायथि मोननाय हिसाबै आं गावखौनो रंजानाय मोनदों जे आंबायदि बेबायदि मोनसे उनफिननानै थानाय मोनसे जायगायाव जोनोम लानानैबो बे बेलायाव आवगायनो खाबु मोनबाय आरो बिथांमोननि थुलुंगा मोनबाय। दासिम आं बड' साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै राइटार्स एकाडेमि एबसु आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन संगठनफोरनिफ्राय मोनबा बान्था मोननो हाबाय आरो बिनि अनगायैबो माने गुबुन गुबुन दल संगठनफोरा जेरैबायदि बरायनानै आंखौ आंनि जिउखौ थुलुंगा होबोदों आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय थाबाय। बक्सिंनि थाखाय मोननो हादों मंगलचन्दी ब्रह्म एवार्ड आरो बेखौ गिबियै आंनो होनाय जाबाय बड' साहित्य सभानिफ्राय। बिनि उनाव मोनदों स्टेट एवार्ड बे फोरोंगिरिनि थाखाय तरुन गगैनि समाव मोनदोंमोन। बिनि उनाव मोनदों एबसुनिफ्राय गोसोखां फोरदाना दैमारि बान्था आरो बिनि उनाव बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी एवार्ड बे एवार्डखौ मोननो हादों देग्लाय 2019 बेखौ होदों बड' राइटार्स एकाडेमिया। फिसा बिला प्राइज अनेक दङ बेफोरखौ आं बुंनो इच्ছা खालामला समनि आंखालाव।